नोंसोर आरो दुर्गा फुजायाव फैनानै थल' थिलिङै थाबायलायबा आरो नुनानै दुखु मोनोना बर' सेंग्रा बर' गथ' इमान दबदबिया आरे यार स्टाइलाव गिदिंलाय हेन्डसाम ओरै जाना गिदिङा माने बिखाफोर दोनना सोर नोंखौ मा बुङो बाइक दोङो कार दोङो बिमा बिफा दोङो मा लोंनानै हा गोदाव सोराव ओरै थल' थिलिं आदा जेमसै इ मा स्टाइल जाखो बे सेंग्रानि स्टाइला बिदि नामा हा बोरायफोरासो जोंहानि आफामोन बायदियासो ओरै थल' थिलिं जानो समायो ना गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आदा आलफ्रेडनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा खोन्थानि नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा नै बेराखौ फोसाबफिनलायबाय दाखालि बावै अखाजों गाज्रि जाजोबदोंमोन बोरै नुदो आरो बोसोरसे थांबावगोन बे औवानिब्लाबो बे बोसोर आरो फैगोन बोसोरसेयाबो थांबावगोन मेंटेनेन्स खालामबाय थायोब्ला आरो साफ साफाय लाखियोब्ला बेनिफ्राय गोबाङा गोबां दाउट जालांबाय आंखौ मानसिया मा जामारखो बे साख्रिबो गैमारला नामा साख्रि गैला हा सोरजोंबा थांनानै सोंनानै भिडिअ बानायनायनि अनगा जेबो गैला मा सानो नोंथांमोना जेम्सआ जेबो गैमारला नामा जेम्सखौ माबायदि सानदों दुर्गा फुजायाव दखान होनायाथ' जाबायदि माबा जालांबाय दावराव जालांबाय न'आव मानि कल हरना सोंलायलाङो साख्रि गैमारला मानसिया साख्रिनिफ्राय फैमारबाय आंनि बागै एसेबां सानो मानसिफ्रा गुड यार जेम्सनि बागै एसेबां सानो मानसिफोरा गोबाङानो आरो आंखौ मोजां मोननायफोरखौथ' आङो साबायखर बावो मानो होनोब्ला गाज्रि मोननायनि गेजेरजोंब्लाबो मोजां मोनग्रा दङ आरो आङो जायफोरा आंखौ मोजां मोनो आं बेसोरजोंसो थाना खामानि मावगोन ना बेनिफ्राय फंबायमोन आंनिखौ बाद दोन बे आंनि खावलाय थख्लेब थांनाय मा थांनाय बेफोरखौ बाद दोन ना आरो लहा दैखांजाबनोबा फै बरमायाव 3 स्टार जिमाव लहा दैखांजाबनानै बे खावलायखौ थख्लेब खालामबा फै आंजों फ्रियावनो फोरोंगोन जायै लोङै ओरै बुबदांदां जाग्रा नङा फंबायमोन ना जाय बुजियो बुजिखागोन जाय बुजिया बुंगोन आंहाबो न'आव आर्मि दोङोलै आदामोना माथो आदामोनालाय जोंहा हेन्डसामथार आरो आंबो जायै लोङै खारालासिनो थागोन गाबोननो खावलायखौ थुगा खालामना लानो हागोन बाट जोंनो बेफोरखौ नाङा ना नंगौ नङा गावबा गाव स्टाइल थायो ना जेम्सनि स्टाइला आलादा सोरनिबा बिदानि आर्मिनि स्टाइला आलादा दा फंबायमोन बाथ्राया बेसो दाखालि बावै दुर्गा फुजा थांबाय दुर्गा फुजायाव मानो इसेबां लोंना फैयो फंबायमोन आंखौ मोजां मोनो फंबायमोना आदा जेम्स आरे फंबायमोन आंबोथ' नोंसोरखौ मोजां मोनो आंहाबोथ' अननाय दोङो नाथाय जुमाय लोंनानै आदा जेम्सखौ माने गारलांनो हालाया आंबो दुखु मोनना फंबायमोन बेनिफ्राय बरबरि दुर्गा फुजा जोबखालि मुसलपुरसिम मोनहैनि आगोलावनो 3 बाइक एक्सिडेन्ट सासे सिख्ला गथ'आथ' माइबारियाव मोनलायदो गन्थंआनो ओरै फोरलाब थांलायदोनो सासे सेंग्राया सोरनिबा कार गोदानाव खुन्दायनानै लादों सासेया सोरनिबा बाइकआव खुन्दायदों मोनथाम आरो गुबुन गुबुन जायगायाव मा जाहैदो बेखौथ' मिथिला फंबायमोन दाखालि बावैनि दुर्गा फुजाखौनो मानो जोबथि खालामनो सानो नोंसोरो इमान फैबावगोन दुर्गा फुजा फैगासिनो थागोन बोसोर इमान इन्जय खालामनो मानो लुबैयो फंबायमोन जुमाय सेरेबजों मानो एसेबां इन्जय खालामनो लुबैयो बेफोर आदतखौ गारलै फंबायमोन जों आरो मा बुंनो नोंसोरनिसो जिबनलै फंबायमोन सोरखौबा जोङो लोंनाङा जोंहा बेफोरबायदि बुंनो गोनां जेबो गैया बाट फंबायमोन स्टाइलाव गिदिंना दुर्गा फुजाखौ लोङा लासिनो इमान हेन्डसाम सेंग्राफोर नोंसोरो दुर्गा फुजाखौ स्टाइलाव बेरायना मोजां ड्रेस गान बरिया बाइकजों फै स्टेन्डार्डआव फै आरो खानायखौ ओरै स्टाइल खालाम दुर्गा फुजाखौ बिराद स्टाइलाव नायब्रा स्टाइलाव गिदिंब्रा मा लोंनानै थल' थिलिं न'आव थांफिनलायनो हायि बानायोलै फंबायमोन नोंसोरो आरे दुखु मोनोलै फंबायमोन नोंसोरखौ नुबानो दुखु मोनो आरे यार इमान मोजां लाइफ इमान स्टाइल लाइफ बाइक दोङो कार दोङो न'आव बिमा बिफाया साख्रि मावनाय खोमा
नोंसोर आरो दुर्गा फुजायाव फैनानै थल' थिलिङै थाबायलायबा आरो दुर्गा फुजा हा आंहाथ' दखान दंमोन 3थायावसो बन्द' जायो दखाना हा थल' थिलिङै जालायबा दुर्गा फुजायाव आरो फंबायमोन यार बेसे दुखु नांथाव जोंबो नुनानै दुखु मोनोना बर' सेंग्रा बर' गथ' इमान दबदबिया आरे यार स्टाइलाव गिदिंलाय हेन्डसाम ओरै जाना गिदिङा माने बिखाफोर दोनना सोर नोंखौ मा बुङो बाइक दोङो कार दोङो बिमा बिफा दोङो मा लोंनानै हा गोदाव सोराव ओरै थल' थिलिं आदा जेमसै इ मा स्टाइल जाखो बे सेंग्रानि स्टाइला बिदि नामा हा बोरायफोरासो जोंहानि आफामोन बायदियासो ओरै थल' थिलिं जानो समायो ना बोरायफोरासो थल' थिलिं जानो समायोलै फंबायमोन बे सेंग्रा बयगाव बेफोरबायदि थल' थिलिं जानो समायालै फंबायमोन आरो स्टाइलाव थाब्रा इमान थाखा फैसा दोङो बबेनिफ्राय मोनोलै फंबायमोन नोंसोर थाखा फैसाखौ हा आंहाथ' लोंनो थाखाय थाइसेबो फैसा गैया सिगारेट सोबनोबो फैसा गैया आंहा दिनै आङो जेसेबां मिनिजाबयो मानसिफोरजों जेमसा मा दंबयो जेबो गैला सोरखौबा थांनानै सोंनानै भिडिअ बानायनायनि अनगा अब्ला नाय फंबायमोन थेवब्लाबो आं नै बिखाफोर दोननानै गिदिंगासिनो दं दुनिया आंखौ मिनिथो जेबो गैखाला आंहा लाइफआव हा साख्रिबो गैलाब्ला दखान होना जायोब्लाबो मिनिजायोब्ला हा फंबायमोन सोरखौबा थांनानै भिडिअ खालामहैब्लाबो मिनियोब्ला बेनिफ्राय हा आंनि संसारखौथ' अब्ला बिराद गाज्रि बुंना मिनिबावगोनलै फंबायमोन हा मिनिगोना मिनिया जेमसा जेबोआनो गैलामोन ना जेमसा जेबोआनो गैलामोन होनना मिनिगोन माथो आंखौ ना मिनिगोना मिनिया गोबां मिनिगोन गोबां बाथ्रा दङ सिङाव फंबायमोन स्टाइलाव गिदिंलै इमान मोजां ड्रेस गाननानै फैयो थांनानै हा दुर्गा फुजा जोबखांनायनि उनाव न'आव थांफिनलायनो रोङि दुर्गा फुजाखौनो फोजोबखानानै थाङो जिबनखौ ओरै गोजौआव हरखायो मा जानो फंबायमोन मा जागोन फंबायमोन हा बोरैबा मोनो दुखु मोननायनि थाखायसो दिनै बुंदों नङाब्ला बुंनांगौ जेबो गैया सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो सोरबा जुमाय लोङो गोलैना थायो बुंनांगौ जेबो गैया फंबायमोन गावबा गाव जिबन गावबा गाव जादों नंगौना नङा आं आंनि जिबनखौ आङो माबायदि थांनानै थानो हागोन आं बेखौ नायदों नोंबो नोंनिखौ नायदों थेवब्लाबो न' गंसेयाव फिसालाया जुमाय सेरेब लोंनानै गोलैनानै थायोब्ला फेनानै थायोब्ला बिमा बिफायाबो दुखु मोनो बिमा बिफाया जुमाय फाग्ला जानानै जेब्ला गोलैना थागोन अब्लानिया फिसाया दुखु मोनगोन नंगौना नङा फंबायमोन नोंसोरथ' रोंखा राखा गोजा जियानो जा फंबायमोन आदा आलफ्रेडखौ नुनायाव जाबायदि नुयोना आदा आलफ्रेडआ बेफोरबायदि नङा आदा आलफ्रेडआ डेन्जार खाट्रा होनगोन आं आदा आलफ्रेडखौ रावखौबो गिया आरो जानला मानला लाजिनानै बाथ्राखौ एरसो खामानानैबो दोना माखासे भिडिअ आंनि सोंनायखौनो आङो भिडिअनि गेजेरजों दाननो गोनां जाबोयो माखासे एन्सारखौनो आङो दाननो गोनां जाबोयो सोरबा गिदिर पलिटिशियाननि बागै सों रियेल सैथोखौ बुङो मानो होनोब्ला गावबो सासे डक्टरेट मुं मोननायाबो सहस नङा बेनिखायनो आदा आलफ्रेडनियाव सोंनायासो एसे सानग्रोनांगौ जायो बेनि सोंनायनि एन्सारखौ ओरैबायदि होयो आरो बे भिडिअखौ आपल'ड खालामनायनि उनाव आदा आलफ्रेडआ रावखौबो माथा मारिखाया डन्ट केयारखा सोरबा लिडारानो जा माइबायानो जा सैथोखा डाइरेक्ट बुंनानै होखायो आदा आलफ्रेडआ फरायनायनि बागैब्लाबो खामानिनि बागैब्लाबो डाइरेक्ट बुंना होखायो रावखौबो नायखाया आं आसरित मोनदों दाखालि बावैनि भिडिअफोराव आदा आलफ्रेडखौ मानिदों आं मानो होनोब्ला जोङो गोबां भिडिअ बानायनो थाङो माखासे मानसिफोरा गोबां साननानैसो बुंजोबनो हाया गाज्रि मोनगोन गाज्रि मोनजागोन बेफोरबायदि आदा आलफ्रेडनिया बिदि नङा डाइरेक्टखा नों आंखौ गाज्रि मोनोमोन सैथोखा डाइरेक्ट बुंनो हायो खुनु मेल गैया आदा आलफ्रेडजों गिदिर जा फिसा जा बेफोरखौ जेबो साना आदा आलफ्रेडआ भिडिअ ना भिडिअ कुइसननि एन्सार आंसो कुइसनखौबो दानो एन्सारखौबो दानफिननो गोनां जादों आंनि लोगो नोंथांमोन मा खालामना जाबावनो सानगासिनो दं आंबो जिबनाव गोबाङा गोबां सानगासिनो दङ जोबनायाव आं बेखौनो बुंबावगोन आंनि लोगो नोंथांमोन फंबायमोन बारा थल' थिलिं जाना दे बाय स्टाइलाव डन जा स्टाइलाव गिदिं मोजाङै था अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द